Oh, Madai, dong mas tu lagi ya? Kiri punca ni lagi kerja ke mana aku selai. Madai itu nggak, mobil civil hospital ni try corona ni test kalam pun yang Ayo, kilo kalau ma bingar bilai kena pera anu pera lai mak corona bilai. Test kalam dalam apa nak bulai. Nunga Madai, सरकार भारत सरकारनि बिथोन बायदियै बयबो गामि गामियाव कर'ना टेस्ट खालामजोबनांगौ आरो कर'नानि भेक्सिनखौ लाजोबथारनांगौ नोंसोर लाथारनांगोन मादै साहांमा जों गामिखौ बिदि बिया मा सोरजाखो मानो फैदों नि माबा कर'ना ना मा होनो माबा टेस्ट लादों नालाय इनफिला बायनायावहाय मा कर'ना बेलाय खोनाफेरा नुफेरा मानि कर'ना बेलाय हाब आदिया माथो बुजिगासिनो माब्लानिफ्राय बेबायदि जाखो कर'ना मा खालामदोंना खालामाखै आदै मा टेस्ट सुस बेलाय जोंनावथ' बिदि गामि ओनसोलाव बिदि टेस्ट सोलिया बै टाउन सहराव थानाय मानसिफोरनावसो बिदि टेस्ट सुसा सोलियो सोलोंनायालाय दै बुथुमबाय लाबाय नङा मादै आथिखालनि गुजुनाया गोरलै नङा नोंसोर बे गुजुनायखौ गोरलै खालामनाङा एसे गुजुदोंबानो एसे लोमजादोंबानो थाब थाब डक्टराव देखायनानै नायखा आरो नोंसोरो दिनैनो टेस्टखौ खालामखा जों एफा गोजाननिफ्राय जों बिना फैसायावनो जों नोंसोरनो टेस्ट खालामनानै आरो कर'नानि भेक्सिनखौ थुनानै होलांखागोन नङा नङा आंनि बे एसे एनै गुजुनायालाय बे दाख्लै मोना दुगैबाय थानायखौसो एसे एनै गुजुदों बेफोरलाय गोदोनिफ्रायनो सोलिबाय थायो गामियारि सुबुंफोरनाव दानि लोमजानाया गोदोनि बायदि नङा मादै नङा आफानो टेस्टखौ खालामजादों नाङा नों जेबो मिथिया नों फरायसालियाव बे रुना टेस्ट लानो थिनदों धोद आं होनदों खोनायाखै नोङो गाहाय आरे दा बुंनो नाङा नोंसोर थांदो दा टाइम न'आव जोंहा गोबां खामानि दं नाङा खामानि लस जाला नङा नोंसोर कर'ना भेक्सिनखौ लानांगोन नुवाखै बुहुमाव दिनै कर'ना भेक्सिन थुनो थाखाय माबायदि सुबुंफोरनि जिउआ आनि थानि गोमालांदों नोंसोरबो कर'ना भेक्सिनखौ थुनांगोन नोंसोर साननो नाङा गामियाव कर'ना जाया होननानै कर'नाया गामि सोहोर बेखौबो मिथिया कर'ना जाबा सुबुङा जिउ गोमागोन आरो नोंसोरबो सांग्रांथि जा नोंसोर भेक्सिनखौ लानांगोन दिनै बुजियाबालाय जों बालाय माथो खालामनो नुबायना नुबाय एसेबां मोजां डक्टरफ्रा नार्सफ्रा न'खर फैनानै गावसिनि समखौ दोननानै गावसिनि दायित्व बायदियै कर'नानि बिजि होनो कर'नानि टेस्ट खालामनो न'खराव फैबाय बिना फैसा ओरैनो फ्रियावहाय मोननायखौनो बिसोर न'खरनि मानसिफ्रा खोथाखौबो खोनासङाखै आरो भेक्सिनबो लायासै नायदो दा मा जालांखो नुबाय खामानिनि थाखाय दिनै बिथाङा मा जानांखो
दिनै बिनि लासखौ रावबो दांनो फैयासै सोर दांगोन रावबो थिखाङा आरो बिसिनि न'खरा मा जागोन बिसिनि गथ' सानैखौ बे हिनजावा माबोरै फोरोंगोन माबोरै बे न'खरखौ दैदेनलांगोन अब्ला नायदो कर'नानि थाखाय दिनै माबायदि सिलिंखार जालांखो आरो नोंसोरो बेबायदि बोथोराव पिकनिक जाहैनो नागिरदों खोनासं पिकनिकआव आं थांनाङा होननानै बुङाखै हा कभिडनि माखासे नियमफोरखौ मानि कभिडनि माखासे फट'फोरखौ मानिनानै सोलि गोजान गोजान थालायलाय आखाइजों आखाइ सु सासेजों सासे बारा खाथियाव थानाङा नोंसोर बेजों बै बारा आखाइजों आखाइ दांलायनाङा मिथिबाय आरो रायजो राजाफोर दिनैनि बे फावथायनि गेजेरजों बे ड्रामानि गेजेरजों नोंथांमोनखौबो जों मिथिहोनो लुबैदि जाहाथे नोंथांमोना रावबो दिनैसिम भेक्सिन लायाखैब्ला आरो कर'नानि टेस्ट लायाखैब्ला कर'नानि टेस्ट खालामजा कर'नानि भेक्सिन ला आरो नोंथांमोना गुजुनाय मोन्दोंब्ला गगा मोन्दोंब्ला खर' सानाय मोन्दोंब्ला लोमजाज्रोम मोन्दोंब्ला खाथिनि डक्टरनाव थांनानै भेक्सिन लाजा कर'ना टेस्ट खालामजा आरो दिनैनि बे कर'नानि खोथाखौनो दोनथ'दो दिनै अमिक्रन होननाय फैगासिनो जोंनि गेजेराव बेनिखायनो सांग्रांथि थानो थाखाय खोथाफोरखौ मानिलायनानै नोंसोरो डक्टरफोरनियाव थांनानै बोसोन लाजा टेस्ट खालामजा दिनैनि बे जोंनि ड्रामा दिन्थिनायनि थांखिया बेनो जाहाथे नोंथांमोना गासिबो कर'नानिफ्राय सांग्रां मोननो थाखाय गावखौ रैखाथि लाखिनो थाखाय सांग्राङै थानो हायो आरो गाव गावनि जिउखौ रैखा खालामनानै समाजखौ हारिखौ रैखाथियाव लाखिनो हायो दिनैनि बे जोंनि ड्रामा दिन्थिनाया एसेनोसै बेखिनियानो different places in Kolkata town. Madam, please come. All the students come. Madam.